लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावनो नायनानै एसेब्ला मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन। स' लोगोफोर फैलायबाय आं नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोनसे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअआ मा आरो सोर सोरखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन आरो बबे प्रडाक्शन चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। स' लोगोफोर आरबि फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों मोनदांथि। स' बे मिउजिक भिडिअआवनो गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन सिद्धार्थ बर' लोगोसे बर'निनो फावखुंग्रि हेलिना दैमारी बिथां सानैखौ आरो बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनि डिअपिखौ खालामदों अरुप गयारी बिथाङा आरो नोंथांमोना नुनो मोनखादों बिथांमोननि बे फैनो गोनां मोनदांथि अफिसियेल मिउजिक भिडिअनि शुटिंनि माखासे भिडिअ क्लिप्सफोरखौ। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलावनो नुनो मोनगोन आरो दा नोंथांमोना सोर सोर बे फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एक्साइटेड जाखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरोब्लानो जाबाय आरो भिडिअखौ नायनो थाखाय बयबो नेनानै थाथ'दो। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।